गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द। बे बोसोरनि दुरान्ड काप फुटबलाव बड'लेण्ड एफसिआ नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो उड़िसा एफसिखौ फेजेननानै क्वालिफाइ खालामनो हागोन ना हाया? नोंथांमोना मा सानो? थांनाय बोसोरनि गेलेग्राफोरखौ नायनानै आरो थांनाय बोसोरनि खेलाखौ नायनानै नोंथांमोना मा सानो? आंनि बे भिडिअनि गेजेरजों कमेन्ट बक्सआव फोरमायहरनो हागोन। मानो होनोब्ला नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो उड़िसा एफसिआ बड'लेण्ड एफसिजों जेननायनि नाम लानाय नङा। सहसाव बिसोरनि टारगेटआ जागोन बड'लेण्ड एफसिखौ फेजेननानै बे मोननै टीमा क्वालिफाइ जानाय। अब्ला जोङो थांनाय बोसोराव नुनो मोन्दोंमोन बड'लेण्ड एफसिनि टीमखौ जोबोर मोजां खेला गेलेदों, नाथाय गल सोनाय जाय स्कर खालामो स्करार बेवहाय जोङो गोबां दुरबल नुनो मोन्दों। अपेन गल खेलाया जोबोर मोजां, नाथाय अपेन गलाबो मिस्टेक जानाय। देग्लाय बोसोरनि खेलायाव नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिजों जेब्ला गेलेगोन बिसोरजों जोङो 10-20 बल मोननाय नङा। अपेन चान्स मोनोब्ला थसे थनै जों बेखौनो सोनानै स्कर खालामनो हानांगोन, अब्लासो देरहागोन। नङाब्ला मा जागोन? जेनगोन। आरो नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिआ बड'लेण्ड एफसिजों जेननाय नाम मालाबाबो लानो हानाय नङा। जेननो गोनांब्ला बिसोरो गावखौनो ओरैबायदि लाजिनाय मोनगोन, नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि जानानै बड'लेण्ड एफसिजों जों जेननांबाय। बिसोरो गोबां लाजिनाय मोनगोन। बेनिखायनो बिसोरनि साननाया सानफ्रोमबो मा? जोङो बड'लेण्ड एफसिखौ मोजाङै जोङो गल होनानै देरहागोन। गल 3, गल 4, गल 2 जों बेफोरबायदि स्कर खालामगोन। बिसोरनि टारगेटआ बेफोरबायदि जागोन। थिग बेफोरबायदिनो उड़िसानियाबो बड'लेण्ड एफसिखौ टारगेट खालामगोन, मोजाङैनो फेजेननो नाजागोन बिसोरो। दा नोंथांमोना मा सानो? बड'लेण्ड एफसिआ क्वालिफाइ खालामनो हामारगोन? बे बोसोराव माबायदि गेलेग्राफोरखौ सायख'दों? ना थांनाय बोसोरनि गेलेग्राफोरानो गेलेगोन? दा जोंनिया फार्स्टआवनो बड'लेण्ड एफसिनिया हम ग्राउन्ड गावनि न'आवनो गेलेगोन। जेबो प्रब्लेम गैया। गासैखौबो मिन्थिखाजोबगौ ग्राउन्डआ माबायदि, बबेथिं साबसिन बल जोनो, बबेथिं जोङो बांसिन स्कर खालामनो हायो। हम ग्राउन्ड फार्स्टआवनो ग्राउन्डआ जोंखौ सापर्ट खालामगोन। नेक्स्ट सापर्टआ मा जाखो? पाब्लिक। 100आव 100 पाब्लिकआ बड'लेण्ड एफसिखौ सापर्ट खालामगोन, ज' सोगोन। मेंनो रोङि बायदि पाब्लिकआ होख्रावगोन। हम ग्राउन्डबो जाबाय, पाब्लिकबो सापर्ट मोनबाय। ज'सा एनि टाइम थागोन, खारबाय थानो हागोन। दा गेलेग्रा बिथांमोनासो माबायदि गेलेगोन? ग्राउन्डआबो सापर्ट खालामबाय, पाब्लिकआबो सापर्ट खालामबाय। बेनि गेजेराव गेलेग्रा बिथांमोना मोजां गेलेनानै गल सोनो हायाब्ला नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो उड़िसा एफसिखौ थांनाय बोसोरनि बायदिनो नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिखौ आरो उड़िसा एफसिखौ एसेबां सापर्ट मोननायनि उनावबो फेजेननो हायाब्ला पइन्ट टेबोला जोंनिया गाहायावनो थाफिनगोन। आं सानो बे बोसोराव बिटिआरनि बड'लेण्ड एफसिआ क्वालिफाइ खालामगोन, नाम खामायगोन। बे आंनि साननाय। आरो जों पाब्लिकआ जेसेबां सापर्ट खालामनांगौ खालामगोन, होख्रावगोन, नोंसोरखौ ज' सोगोन। नाथाय नोंथांमोना मोजाङै गेलेनानै बे बोसोराव बिटिआरनि बड'लेण्ड एफसि टीमखौ पइन्ट टेबोलखौ गोजौआव लांनो हायोब्ला जोबोर मोजांनि बाथ्रा। जों बेखौनो मिजिंथियो जोंनि बिटिआरनि बड'लेण्ड एफसिआ जेरैखि जाया गावनि हम ग्राउन्डआव नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिखौ फेजेननानै आरो उड़िसा एफसिखौ फेजेननानै क्वालिफाइ जानो हायो। जों बेखौनो सानो आरो मिजिंथियो। आरो बे मोननै टीमखौ फेजेननो थाखाय माबायदि खस्थ' खालामनांगोन
नाथाय आं नुनो मोनदों जोंनि बड'लेण्ड एफसि टीमा नंगौ गासैबो गेलेग्राफोरा सानफ्रोमबो गेलेखायो खोमा एनि टाइम खेलायावनो थाखायो खोमा दाखालै बावैनिफ्रायसो प्रेक्टिस जानाय नुनो मोनदों नाथाय गुबुननि टीमफोरा जेरै इन्डियान आर्मी बिसोरो मोजां प्लेयार दंब्लाबो गैयाब्लाबो बोसोराव बोसोरसे प्रेक्टिसाव थायो बोसोराव बोसोरसे टीमा जमायै थायो बे टीमा गावस्राया अब्ला जों बिसोरजों बोरै गेलेगोन थांनाय बोसोरावबो नुनो मोनदों इन्डियान आर्मीजों बेबाराव लीगआव इन्डियान आर्मी गैया इन्डियान आर्मीनि प्लेयार्सफोरा बारा मोजां नङा थेवब्लाबो बिसोरनि देरहानायखौ जों नुनो मोनदों आरो बिसोरनि प्रेक्टिसा बोसोराव बोसोर सोलिबाय थायो नाथाय जोंनिया दाखालै बावैसो टीमखौ क्लोज खालामनाय नुनो मोनदों अब्ला बोरै जागोन नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि जों बोरै देरहागोन बे खम समनि गेजेराव उड़िसा एफसि जों बोरै देरहागोन खम समनि गेजेराव जोबोर खस्थ' खालामनांगोन पाब्लिकनि होख्रावनायखौबो आरो जा ग्राउन्ड सापर्ट मोनदो बेखौ लानानै जोबोर खस्थ' खालामनांगोन आरो खस्थ' खालामोब्ला फिथाइखौबो मोनगोन अब्लानिया नोंथांमोना जेब्ला देरहागोन जोंबो खुसि मोनगोन आरो पइन्ट टेबोलखौ गोजौ लांनो हायोब्ला आरो मा नांबावगोन अब्ला लोगोफोर बड'लेण्ड एफसिनि पइन्ट टेबोला माबायदि जागोन नोंथांमोना मा सानदों कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द